पीएम किसान सन्मान निधि योजना स्किम रां सोनाय 20थि नं इनस्टलमेन्ट। गोबां पीएम किसाननि बेनिफिसारिफोरा सोंहरदों, बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला जुन मान्थआवनो 20थि नं इनस्टलमेन्टआ हाबनांगौमोन, नाथाय दासिमबो खेतियकफोरनि बेंक एकाउन्टआव पीएम किसाननि 2000 राङा हाबाखै। नोंथाङा माब्ला मोनगोन बेनि आपडेटखौ आङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै खोन्थाहरगोन। मानो होनोब्ला पीएम किसाननि 2000 रांखौ जुन मान्थआवनो सोनांगौमोन, नाथाय दा जुन मान्थआ जोबनोसै, दासिमबो पीएम किसाननि बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टसिम राङा फैयाखै। आरो गोबां नोंथांमोना निउसफोराव नुनो मोनदों पीएम किसाननि 2000 रांखौ बारायनानै 4000 खालामनाय जाबाय होननानै नोंथांमोना निउस बायदिसिनाफोराव नुगासिनो दं। जोंनि आसामाव 4000 रां नोंथाङा एबारो 20थि नं इनस्टलमेन्टआव मोननो हागोन नामा? जोङो बे आपडेटखौबो नायगोन। आरो जाय बिथांमोना पीएम किसानाव गोदान एप्लाइ बानायदों बा मानिबा प्रब्लेमनि जाहोनाव पीएम किसाननि रां मोननायाव प्रब्लेम जादों, बेंक एकाउन्टसिम फैयाखै, नोंथाङा मा खालामब्लाथाय पीएम किसाननि 2000 रांखौ मोननो हागोन? जोङो बे आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। आरो गोदान बानायनायफोरा गावबा गावनि लिस्टखौ पीएम किसाननि पर्टेलाव भिसिडिसि वाइज, भिलेज वाइज फैदोंना फैयाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, बेखौबो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायग्रोगोन पीएम किसाननि 2000 रां दासिमबो हाबाखै। जोङो बे आपडेटखौ सावरायग्रोनि। जुन मान्थआथ' थांबाय, नैबे दिनै 27 जुन, दासिमबो पीएम किसाननि बे 2000 राङा हाबाखै। गोबां खेतियकफोरा सोंहरदों राङा हाबगोन ना हाबला, माला हाबगोन, बेनि फाइनाल माबाफोर डेट फैबाय नामा? दासिम जेबो बिनि आपडेट फैयाखै, रां सोनायनि फाइनाल बिदि आपडेट फैयाखै। नाथाय नोंथांमोना जुन मान्थआव पीएम किसाननि रांखौ मोननाय नंला, जुलाइ मान्थआव नोंथांमोना पीएम किसाननि रांखौ मोननो हागोन। जुन मान्थआथ' थांसिगोनानो, दिनै 27 जुन, नोंथांमोना जुलाइ मान्थखौ नेबानो जाबाय। जुलाइनि नोंथांमोना फार्स्ट उइक बा लास्ट उइकआव पीएम किसाननि 2000 रांखौ मोननो हागोन। नाथाय दा जेबो अफिसियेल आपडेट फैयाखै जुन मान्थआव पीएम किसाननि रांखौ सोनाय। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दा जोङो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटखौ नायबावगोन, बेनो जाहैबाय गोबां नोंथांमोना निउस पर्टेल बायदिसिना नोंथांमोना आपडेट नुनो मोनदों 2000 रां पीएम किसाननि 2000 रांखौ 4000 खालामनाय, एबारनि 20 नं इनस्टलमेन्टआव 4000 मोनसिगोन होननानै बुंबाय थादो। नाथाय बियो नङा। जोंनि आसामाव नोंथांमोना 2000खौनो मोनगोन, 4000 नोंथांमोना मोननाय नङा। बे 4000 राङा बेलेग आलादा स्टेटआवसो मोनगोन, गुबुन मोनसे स्किमजों सरजाबनानै होगोन। आसामाव नोंथाङा बे 2000 रांखौनो मोननो हागोन, बारायाखै, जेबो अफिसियेल आपडेट बिदि होआखै। दानिया रांखौ नोंथाङा जुलाइ मान्थखौ नेबानो जाबाय। जुलाइ मान्थआव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आरो नैबेयावनो अफिसियेल आपडेट होखायो, पीएम किसान पर्टेलावनो नोंथाङा डाइरेक्टयै नुनो मोनगोन, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन। दानिया जोङो सावरायगोन इम्पर्टेन्ट आपडेट। बे इम्पर्टेन्ट आपडेटफोरानो जाहैबाय जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों, नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना, नोंथाङा मा खालामनांगोन, जोङो बे आपडेटखौ नायनि। बा मानिबा जाहोनाव राङा नोंथांनिया स्टप जानानै दं, राङा बेंक एकाउन्टआव फैयाखै, नोंथाङा मा खालामनांगोन, बेनि इम्पर्टेन्ट आपडेटखौ जोङो नायगोन। गिबियावनो जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों, नोंथांमोना चेक खालामनांगोन नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा चेक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा गावबा गावनि आधार नाम्बारखौ नैबे बक्सआव नोंथाङा होनांगोन। आरो नैबे केपसाखौ नैबेयाव होनानै नैबे सार्च खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै।
जुदि नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबाय अब्ला नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन। बे खामानियानो जाहैबाय नैबे eKYC। eKYCखौ नोंथाङा CAC सेन्टाराव थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा लानो हागोन। जुदि नोंथाङा eKYC होखांबाय अब्ला नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै चेक खालामनो हागोन नोंथांनि eKYCआ डन जादोंना जायाखै। आरो फिन खेबसेबाव नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायबानो जाबाय आधार कार्डआव नायनानै। आरो नैबे सार्च खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि eKYCआ डन जादोंना जायाखै। जुदि जाबाय बेयाव अलरेडि डन बेबायदि खोथैगोन। दानिया जुदि नोंथांनिया eKYCआबो डन जाबायब्ला नोंथाङा दा मोनसे खामानि मावनांगोन। बे खामानियानो जाहैबाय आधारजों बेंकजों लिंक खालामनांगोन। बेखौ DBT सिस्टेम बुङो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार बेखौ बुङो। नोंथाङा आधारजों बेंकजों बेंकआव थांनानै लिंक खालामबानो जाबाय। बे प्रसेसखौ बानायनानै नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै मोनसे इम्पर्टेन्ट खामानिखौ मावनांगोन। नोंथांनि लेन्ड हल्डिंखौ नोंथाङा गथायहैनांगोन। अब्लासो नोंथांनि लेन्ड सीडिंआ येस जागोन। नोंथाङा बेबायदि प्रसेसखौ मावनानै नोंथाङा PM किसाननि 2000 रांखौ इजियावनो मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा दानिया मोनसे खामानि मावबावनांगोन, चेक खालामबावनांगोन जाय बिथांमोना गोदान बानायदों बा मानिबा जाहोनाव जुदि नोंथाङा रांखौ मोनाखै नोंथाङा नैबे PM किसान पर्टेलाव फैनानै नैबेयाव नोंथांनि स्टेटास इलिजिबिलिटि स्टेटास नोंथाङा PM किसाननि रांखौ मोननो हागोन ना हाया, इलिजिबिलिटि स्टेटासा नोंथांनिया अके दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामबानो जाबाय। नैबे नाउ इउआर स्टेटास बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि PM किसाननि रेजिस्ट्रेसन नंखौ नैबे बक्सआव नोंथाङा बहायनानै नैबे केपसाखौ नैबे बहायनानै नैबे गेट OTP आव क्लिक खालामनांगोन। नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ बहायना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा पेजआव हाबनानै इलिजिबिलिटि स्टेटासखौ चेक खालामनानै लानो हागोन। दानिया बे इलिजिबिलिटि स्टेटासा माबायदि देखायनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इलिजिबिलिटि स्टेटास। बेबायदि इलिजिबिलिटि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनो नांगोन। नैबेयाव नुनो मोनदों लेन्ड सीडिंआ बेबायदि येस खोथैनांगोन, eKYCआ बेबायदि येस खोथैनांगोन आरो आधार बेंक एकाउन्ट सीडिंआ बेबायदि येस खोथैनांगोन। बे मोनथाम जुदि सिस्टेमा नोंथांनिया एक्टिभ खोथैदों अब्ला नोंथांमोना PM किसाननि 2000 रांखौ मोननो हागोन। नोंथांनि बे स्टेटासा जेबो प्रब्लेम गैया। जुदि बे मोनथाम जुदि सिस्टेमा बेबायदि एक्टिभ खोथैदोंब्लाथाय बेबायदि राइट सिन खोथैदोंब्लाथाय नोंथांमोना PM किसाननि 2000 रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबे मोनथाम सिस्टेमनि जोहैनो नोंथाङा PM किसाननि रांखौ मोननो हागोन ना हाया बेयाव मिथिगोन। जुदि नैबे लेन्ड सीडिंआ न' जानानै दंब्ला आं दहायनो बुंखांबाय नोंथाङा गावबा गावनि लेन्डनि डकुमेन्टखौ नोंथाङा एग्रिकालसार अफिसाव साबमिट हैनांगोन। आरो नैबे eKYCआ आं दहायनो बुंखांबाय CAC सेन्टाराव थांनानै बेखौ नोंथाङा आखाइनि फिंगारप्रिन्ट होनांगोन। आरो नैबेयाव जुदि न' जानानै दङब्ला नैबेयो आधार बेंक एकाउन्ट सीडिंआ नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै आधारजों बेंकजों लिंक खालामनांगोन। अब्लानो नोंथांनि प्रब्लेमा जोबगोन, नोंथाङा रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै नैबे बेनिफिसारि लिस्टआव क्लिक खालामनांगोन। PM किसाननि पर्टेलाव फैनानै नैबेयाव नोंथांनि स्टेट, डिस्ट्रिक्ट, साब डिभिजन, ब्लक आरो भिलेजखौ क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि नामखौ नायनो हागोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।